जोङो दिनै जिथिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 19थि थान्दै जखनथाइ जोङो खुंदों नैबे आस्राबारि एमबि फरायसालियाव जोङो बेवहाय माखासे हाबाफारि लादों आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय आरो बड'फानि सावगारियाव आलारि बाथि फोजोंनाय बिबार बावनाय लोगोसे जोंहा डेलिगेट जोंहा सावरायनाय जादों दिनैहाय थान्दै मेल आरो बे जोबखांनायनि उनाव दा जोङो सावराय मेल लादों बर' माहारियारि बादनि सायाव ओनसोलनि मेलेमजिबि आरो फरायसाफोरखौ लानानै दा जोङो डेलिगेटआव दिनै सावरायबाय ओनसोलाव थानाय जिखिनि जोंनि जेंनाफोर दं समाजारि जेंना दिनै माने उन्दै बैसोआव हाबा जानाय दिनै माने ड्राग्स बाहायनाय उन्दै बैसोआवनो फेग्रा बेसाद बाहायनानै नोरजिया खालामनानै लानाय देहाखौ लोगोसे बेबायदिनो गोबां माने हाबा जाखानाय फेमिलि गोनांखा न'खरफ्राबो बिदिनो माखासे गोहोमनि गेजेरजों दिनै माने न'खर बायनाय बेखौ जोङो नुनो मोन्दों ओंखायनो बेफोर जेंनाफोर जिखिनि समाजनि जेंनाफोर दङ बेखौ सुस्रांनायनि जोङो माखासे थिरांथा जोङो लाबाय जोङो बेनि सायाव खामानि मावनो थाखाय दिनै जोङो डेलिगेटआव थिरांथा लादों लोगोसे ओनसोलाव जौगानाय लाबोनो थाखाय जिखिनि जोङो नाजानांगौ बेनि थाखायबो जों माखासे हाबाफारि थांखिनानै थिरांथा लानानै जोङो दिनै बिथांखि लाबाय दा जोङो ओनसोल हिसाबै जोङो गोग्लैसोनाय ओनसोल बे टेन्टुवार ओनसोला बे ओनसोलखौ जोङो जौगाहोनांगौबा बे ओनसोलखौ जोङो माने गोगोम खालामनांगौ जायोबा जोंहा बेवहाय नारा नाथा जोंनि खामानि मावनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनाया नांगोन बेखौ नोजोर बोनानै जोङो जोंनि हान्जाखौबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि टीम बे टीमखौबो जोङो स्ट्रं मोनसे टीम साखाफारा जानो थाखाय जोंहा मोनसे डिसिसन जोङो लानानै दोनदों आरो जोङो इयुनाव जोंनि बे ओनसोलनि मोनफ्रोमबो जेंना जेंगोनाखौ लानानै सुस्रांनाय लोगोसे जौगानाय लाबोनायनि हाबाफारि लानानै जोङो हाबा मावलांगोन जोङो बेखिनिखौ दिनैहाय दिनैनि थान्दै जखनथायाव सावरायनो हादों बेयोथ' माने दिनै एवारनेसनिबो क्राइसिस जादों जोङो बेखौ मोनदांदों लोगोसे समाजाव जोंहा सोदांनांगौ दङ जोंनि बैसो जानाय मानसिफ्रा सावरि बादालिनि नामावनो जा हाबा खेराइनि नामावनो जा जोङो माने बैसोनि फारागथिखौ दोनाबालानो खुला खुलियै लोंनाय जानाया बाराद्राय जादों जोङो डिफारेन्सखौ दोननो हाबोआखै जे उन्दै बैसोआ जे माने फेग्रा बेसादखौ बाहायनो हाया साइन्टिफिकेलि बियो नरम देहानि थाखाय इफेक्ट होयो बेफोर जिनिसखौ जोङो माने एवारनेस मोजाङै होनो हायाखै आरो फारागथि लाबोनो हायाखै बिनि थाखायनो हयथ' बारा जादों आरो मोनसे खोथाया जाबाय मुगाया गुस्लायनायनिफ्राय गुस्लायदों नाथाय जों खारफानो हायाखै जोंनि मेलेमाबो जोंनि साननायाबो जेरैबायदि स्ट्रं जानांगौ जेरैबायदि माने स्पिडआव खारनांगौ जों बेजों खारस्लाबनो हायाखै होननानै जों सानो आङो बेखौनो बुंनो सानो दिनै जिथिदुवा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाइ आरो बे थान्दै जखनथाइनिनो दिनै बे गेवलां मेल बर'नि माहारियारि बाद आयदाखौ लानानै मोनसे सावराय मेल लादों आरो बे सावराय मेलाव आङो दिनै बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों जे आथिखालनि सम आरो थासारिजों गोरोबनाय बियो मोनसे आयदा जादों मानो होनोब्ला साफ्रोमबो बर' हारिनिनो सोद्रोम बा साफ्रोमबो बर' हारिनिनो सुबुंफोरा गाव हारि हिसाबै बा गाव माने आं बर' हिसाबै जोङो थांनानै थानो लुबैयो दा आं बर' हिसाबै थांनानै थानो लुबैयोखायनो दिनै साफ्रोमबो बर'फोरनि खुगायाव दिनै जाथि जौगानायनि बाथ्रा बा जाथि रैखाथिनि बाथ्रा बा जाथिखौ जोङो बोरै माने गेवलांसार होनायनि बाथ्रा बर' हारिनि थुनलाइ बा बर' हारिनि राव बा बर' हारिनि हारिमु बा बर' हारिनि जिखिनि समाज बेखौ बोरै जौगाहोनायनि बाथ्रा बे बाथ्राफोरखौ लानानै दिनै मुखुब थिग बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोनोमनि उननिफ्रायनो दिनै 52 बोसोर बे बैसोसिम बा 52 बोसोर माने बे समाव बर' हारिनि थामोनथा आरो रैखाथि आरो जौगाथायनि थाखाय खामानि मावबोबाय थादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जोनोम जानायनि जे मोनसे जाहोन बा जोनोम जानायनि गुदियानो जे बर'नि माहारियारि बाद आरो बे बर'नि माहारियारि बादखौ सिगाङाव दोननानैनो बर' हारिनि राव थुनलाइ हारिमु बेखौ गेवलांसारहोनाय आरो जौगासारहोनाय आरो समाव खैफोद फैनाय समाव बर' हारिखौ जोङो बोरै रैखाथि होनो बेबायदिनि थाखाय जों माने दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजानि हेफाजाबजों खामानि मावबोबाय थादों आरो बे जोंनि माहारियारि बादखौनो सिगाङाव दोननानै
जोङो जोंनि मोनथायफोरखौ मोननांगौनि थाखायबो जोङो दिनै मोनसे रेभलिउसननि हाबाफारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायनि गेजेरजों 1987 निफ्राय जागायनानै जे सोमावसारनाय बियो सोलिबोदों आरो बे आन्दलननिनो फिथाइ महरै जोङो बड'लेण्ड होननाय मोनसे आलादा रायजोखौ जोङो मोनफुंनो हाथ'वाखैब्लाबो थांनाय समफोराव जोङो मोनथाम एकर्ड जोङो मोननो हादों जेरै BSc एकर्ड 1993 मायथाइयाव जेरै BTC एकर्ड माने 2003 मायथाइयाव आरो BTR एकर्ड दिनै 2020 मायथाइयाव थिग बेबायदिनो जोङो दिनै हारि मोनसेखौ हारि बायदि हिसाबै जोङो फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय माहारियारि बादआ जोंनि थाखाय गोनांथार आरो बे माहारियारि बादखौ जौगानायाव मदद खालामो जे जोंनि खुंथाय आरो जोंनि साननाय आरो जोंनि सिस्टेम आरो जोंनि खुंगिरिफोरनि मोनसे सायावबो दिनै मोनसे माने गाव हारिनि खुंथायनि दैदेनगिरिफोर जुदि थायोब्ला बेवहायबो जोंनि जेनाखि जौगानायनि बाथ्राफोरखौ जोङो दिनै गोख्रों बा गेबेङै जोङो मोनफुंनो हानायखौ जोङो नोजोर होयो बा जोङो मिजिंथियो दा बे हिसाबैनो सासे मानसिया गाव हिसाबै थांनानै थानो थाखाय बा सासे मानसिया गाव हिसाबै रोंनानै रानानै रांखान्थि जौगानाय महराव माने थांनानै थानो लुबैनाय बिनि अनगायैबो जोङो दिनै मा होनदों आं बर' हिसाबै बा जों बर' हिसाबै जोङो थांनानै थानायनि बाथ्राखौ जोङो दिनै सानदों दा बेखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआबो बुंदों जे थां आरो थांनानै थानो हो बे माने मोनसे साननायनि गेजेरजों बे मोनसे थटनि गेजेरजों बे मोनसे माने सान्थौनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेखौनो बुंनो लुबैदों जे जों बर' हारिया गावनि राव हारिमु थुनलाइ बे गासैखौबो लानानै जोङो रैखाथि गोनाङै जोङो थांनानै थानो लुबैयो आरो गुबुननि हारिनि थांनानै थानायावबो जोंहा जेबो माने बेबायदि खहा खालामनो गोनां गैया बा साननो गोनां गैया जोंहा गुबुननि जौगानायावबो जोंहा जेबो माने हेंथा खालामनांगौनि गोनां गैया नैबे बाथ्राफोरजों दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै खामानि मावबोबाय